हेल' लोगोफोर कमेन्ट खालामदो दे दसे लाइक खालामदो कमेन्ट खालामदो औ हेलो लोगोफोर प्लीज़ सपोर्ट करिए प्लीज़ सपोर्ट करके जाइए जो लोग मेरे चैनल पर नया है सपोर्ट करिए लाइक करिए कमेंट करिए सपोर्ट करिए गाइस सपोर्ट करके जाइए लाइक कमेंट करिए नाय नाय सोया नाय थेंक इउ लोगोफोर जायफ्रानोखि आंनि एलबियाव सिरि हिसाबै खोनासंगासिनो दङ थेंक इउ सो माच दसे सम जइन जानायनि थाखाय थेंक इउ सो माच आप सभी को थैंक यू सो मच गाइस लोग फ्रेंड्स लोग नमस्कार आप सभी को मेरे लाइव स्ट्रीम में थोड़ा देर ज्वाइन होने के लिए थैंक यू सपोर्ट करिए गाइस सभी सपोर्ट करके जाइए प्लीज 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 এনেকে ক'লে পলাই যায় মানুহে জয়ানা शर्मिला पहली पहली मुलाकात है प्लीज गाइस सपोर्ट करिए प्लीज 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 तेरे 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 रे थैंक यू सभी को मेरे लाइव स्ट्रीम में ज्वाइन होने के लिए थोड़ा सपोर्ट करने के लिए आया है सो थैंक यू लेकिन कोई भी कमेंट नहीं किया है लाइक भी नहीं किया है वैसे भी सो थैंक यू आप सभी को थैंक यू लोगोफोर गोजोननाय थाबाय दे सिरि दंब्लाबो कमेन्ट हराब्लाबो स' थेंक इउ लोगोफोर नोंथांमोन सोरबाफोर सिरि गोदान दङब्ला लोगो खालामना गालांदो लोगोफोर आंनिफ्राय मोनसे खावलायहरनाय थाबाय कमेन्ट खालामना गालांबानो जाबाय आं नोंथांमोननो शेयार खालामगोन लोगो नोंथांमोन मानगोनांमोन
प्लीज़ गाइस सभी सपोर्ट करिए प्लीज़ प्लीज़। आप सभी को नमस्ते नमस्ते नमस्कार नमस्कारम। सोया ना सोया ना तेरे ना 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 ना। अच्छा मंगल सांगमा सिर्फ लाइक देने के लिए आया हूँ मैडम जी। ओके ओके सो थैंक यू। लाइक देने से भी हो जाता है और मेरे लाइव स्ट्रीम में ज्वाइन होने के लिए और फर्स्ट टाइम कमेंट करने के लिए सो थैंक यू मंगल सांगमा जी। खाना पीना हो गया क्या? कोई बात नहीं है, थैंक यू। आपका लाइव स्ट्रीम का टाइम बोलिए मंगल सांगमा जी, मैं कल ज़रूर आऊँगी, ठीक है? टाइम बता के जाइए। मेघालय से है ना मंगल सांगमा आप लोग? सीमा खाना पीना तो अभी तक नहीं हुआ मैडम। अच्छा लेट खाता है क्या? क्या बनाया है आज भाभी ने? चिकन मटन क्या सब्जी है? बिदा फंबाय सिनाय रोंला नहीं आता, कमेंट भी नहीं करता, नींद आ गया मुझे। नाजंग आलू, अच्छा अच्छा से बोलो आता है ना आपको भी मंगल संगमा जी? ना नायाजंग आलू, अच्छा पररम पम पम पररम पम पम पररम पम पम समायना समायना नोंनि महरा जाखांफैयो जेब्लाबो सिमां मोगथाङै जाखांफैयो जेब्लाबो सिमां मोगथाङै समनि आंखालाव लोगो मोनदिया नोंखौ आं बावबाय नामा आंनि अननायखौ नों बावनो हाया दाबो नोंनि अननायखौ फारि फारि गोसोखाङो जिउआव। आजू भाई, अच्छा सो थैंक यू आजू जी मेरे लाइव स्ट्रीम में ज्वाइन होने के लिए। सो थैंक यू। कहाँ से हो आजू भाई जी? कैसे हो?
खाना पीना हुआ कि नहीं हुआ? हेलो हेलो जी। मंगल संगमा मैडम, मैं तो आसाम का है, आप कहाँ से हो? मैं भी आसाम से हूँ मंगल संगमा जी, आसाम से हूँ। हाँ ठीक हूँ। अच्छा आजु जी मैं भी ठीक हूँ। प्रवीण बसुमतारी उन्दुवाखै नामा जारौ? उन्दुथ'वाखै र' आदा दसे एलबि होनि र'। मा ओंख्रि जाखो? फुलकफि ओमफ्राय सयाबिन आलुसोमोन। नोंहालाय मा ओंख्रि जाखो प्रवीण आदा? मोजाङै दंना प्रवीण आदा? जि गोबावजों दिनैसो दहाय लोगो मोनफ्लांनायखाय एसे नुज्रांनायखाय गोसोखांबाय खोमा आंनि बेयाव फैनो ना प्रवीण आदा नोङो? आजू भाई जॉइन। अच्छा आजू जी रुको देखता हूँ क्या बोले आप ज्वाइन किया है ना मुझे? रुको मैं आपको साथ देता हूँ। हाँ आजू भाई जी देखिए मैं आपको डन किया है। ओके वीडियो में बाद में देख लूँगी ठीक है। अभी वीडियो वॉच करना पड़ेगा नहीं तो आंसर होगा ना। शॉर्ट मत देखिए ठीक है, लॉन्ग वीडियो वॉच करके दीजिए। ज़्यादा वॉच नहीं करना है, 3 मिनट का वीडियो वॉच करिए आजू भाई जी। ओके नहीं तो डायरेक्टली वो लाइव में ज्वाइन होता है ना, वो आंसर हो जाता है, बेकार होता है। लाइक होबाय दे जारौ। थेंक इउ आदा प्रवीण, थेंक इउ। प्रफाइलावबो मोखांबो लाबोआ, गन्थंबो लाबोआ, सिनायाबो मदराबो। मा ओंख्रि जाखो नोंहालाय प्रवीण आदा? डिउटि दं नामा होनदों माबायाव? मा होनो 12थायाव? बिदि नङा जारौ, आं लोगो मोनब्लानो नायखायो आं नोंखौनो। आदसा अके स' थेंक इउ। होनब्रेलाय लाङोहाय आदा प्रवीण, खुगा बाराखायनो गाज्रि मोननाङा। डिउटि दं 12था AM निफ्राय। आदसा दे मोजां मावबानो जाबाय, मोजां थाबानो जाबाय। मागोनिलाय मा खबर? न'फ्राव थाङाखै होमबा? आजू भाई जी चला गया क्या? वीडियो वॉच कर ठीक है। WhatsApp नाम्बार हर आंखौ नायनोब्ला। आं बेहायलाय बोरै हरनो दे आदा प्रवीण। नोंना फेसबुक दंना गैया? र' मोनसे खामानि माव आदा प्रवीण दे, आङो आंनि फेसबुक माबाखौ लिरना हरनि। नै प्रवीण आदा बेयो आंनि फेसबुक आरोना, फेसबुकनि नाम बेयो ग्ल'रिसा नार्जारि। फल' खालामना हो दे आदा, आं नोंखौ बेक खालामगोन आरो। नोङो फ्रेन्ड रिकुवेस्ट खालामहरबाबो आंना एक्सेप्ट जाला नालाय, 5K बारबाय नालाय ना फल'वार्सआ, ओंखायनो आरो। जागोन ना आदा प्रवीण? अकेबा अके, न'बा न'। हेलो लोगोफोर, कमेंट करिए। कमेंट करा गाइस, कौन आसे? एसे मिस्टेक जाबायलै फार्स्टनियाव, फेसबुक सलायनो मोना जोंनाव, सरि। मा फेसबुक सलायनो मोननाय जाखो? बेहायथ' आं बोरै नाम्बार हरनो आदा, LB आवलाय आरो। अके नो प्रब्लेम। लिरनायानो जाबावसिनो आंना गलिसा ग्ल'। बै सेकेन्डआव लिरनायासो, बेयो फार्स्टनिया एसे मिस्टेक जाबाय। ओंखाम जाखांबायमोन नामा ओमफ्राय प्रवीण आदा? आङो प्रवीण आदा दोननोसै दै, कमेन्टबो हरग्रा गैया माबो गैया, मानसिबो खम जाखाबाय नालाय। प्रवीण आदा बाय होनहर दे। दसे सम थाफैनानै होनायनि थाखाय थेंक इउ दे आदा। औ जाखांबाय जारौनो। मा ओंख्रि? मंगल सांमा लाइफ मालिक बाय टू। ओके मंगल सांमा जी, सो थैंक यू। ओके बाय, गुड नाइट, स्वीट ड्रीम्स, सी यू टुमारो। ओके बाय बाय।
दोनदो जारौ गुड नाइट सुरिदिम. Oke. Oke ada. Bye bye, see you tomorrow. Oke.